बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावहरदों चिरां जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि बिबिका बसुमतारिया दिनै चिरां जिल्ला बिसानि बाथि बाइनेल कनफारेन्स आरो नैथि एवार्ड हाबाफारिया बिजनि बर'ल गावआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजाबाय। दिनै बे हाबाफारियावनो बाहागो लाना चिरां जिल्ला बिसानि आफादगिरि बिबिका बसुमतारिया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव सिनेमा हल लुफुंना होनो थांखि लानायनि थाखाय साबायखर बावहरदों। फोरमायबावदों दि बर' फिल्म इन्डास्ट्रिया दिनैनि समाव जोबोद गोजौ थाखोआव सौफैबाय आरो गुबुन फिसा फिसा हारिनि सावथुनफोरजों रुजुयोब्ला जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया एसेब्लाबो गोजौआव दं होननानै फोरमायदों। लोगोसे बिथां बिबिका बसुमतारिया बुंथिबावदों दि बे बोसोराव बर' फिल्मफोरनि गेजेराव जांख्रिथायनि थैसाम सावथुना गोदान जारिमिन सोरजिदों मानोना बे सावथुना 90 लाखसिम आरजिनानै दं होनना फोरमायदों। खुलुमबाय गासै रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि बोसोर गोदानजों लोगोसे मागो दमासिनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावग्रोनाय जाबाय। जोङो बावदा दिनैनि हाबाफारिया सेथियानो जाहैबाय जोंनिया फिरफिला बिर होनाय, बेखौ बिर होखांबाय। नैथिया मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बावखांबाय आरो थामथिया दंमोन जोंहा मेगाजिन बेखेवनाय, पेन्डेल बेखेवनाय। दा बेफोर हाबाफारि जोबना थांबाय। जोङो दा जोंनिया जिथु सिगाङावनो डान्स अडिशन ओमफ्राय सिंगिं अडिशन जादोंमोन, टप 10 बासिनानै लाबोदोंमोन, बे जागासिनो दं दा। आरो जोंना नैबे बिदि जाबाय थानाय समावनो जोङो डेलिगेट जागोन। दा आरो जोङो 5 बाजि जानाय लोगो लोगो जोङो एवार्ड, जिथु मेन जोंना प्रग्रामा जाहैबाय एवार्ड शर्ट मुभि आरो मिउजिक भिडिअ, बे मोननैनि सायाव एवार्ड होगोन। आरो बेजों लोगोसे टटेल 27टा केटेगरि दङ। मोनसे जों बेयाव माने सार्टिफिकेट, ट्रफि उइथ फिसा मानि जों बेखौ होनाय जागोन। आरो जोंनि बे प्रग्रामाव जोंहा गोबां आलासिफोर फैगोन। जोंनि जिथु मानगोनां माखासे EM, MCLA आरो जोंनि CDC बिसानि साफ्रोमबो आर्टिस्ट आरो सेन्ट्रेलनि साफ्रोमबो जोंनि जिथु बिबानाव थानाय आफादगिरि नेहाथारजों लोगोसे साफ्रोमबो फैगोन। आरो जोंनि बे जिथु जोंनि प्रग्राम, बेयो एसे मोजां प्रग्राम जागोन। मानोना बाव जोङो बे हाबाफारियाव मोसानाय लाफादों आरो मेथाइ रोजाबनाय लादों। आरोबाव जोंहा मा होनो आलासि बिथांमोनखौ सिबिनाय माने बरायनाय बेखौ लादों। थासारिया माबायदि? दाथ' बहुद गोजौ जाबाय। माने सिगाङाव जिथु बर' फिल्म दा कम्पेयार खालामोबा दा बहुद गोजौ थाखोआव। दा आङो एगजामपोल होनो हायो, बे जायगायाव जिथु जों दा प्रग्राम जादों बर'लावगावआव, बे जायगायावनो सासे प्रडिउसार दङ, बिथां चक्रसिं मुसाहारि। बिथाङा माने मोनसे नैबे थांनाय बोसोर जिथु 2023आव माने जांख्रिथायनि थैसाम, बिथाङा दिनैसिम बियो माने 90आनो दं आरो दा 90Lसिम थांनानै दङ। माने जोंनि फार्स्ट रेकर्ड माने बर' फिल्माव बांसिन रां आरजिनो हानाया बे सिनेमायानो आरो बिथाङा बे जायगानिनो चक्रसिं मुसाहारिया। आरो जिथु बिथांनि जिथु नैबे जोंनि प्रग्राम, बिथांनि बहुद मोजां मोनसे माबा खालामदों। दा बिथांखौ जोङो धन्यबाद होयो। आरो जों बिथाङादि फिल्म इन्डास्ट्रियाव हाबदों, आं बिथांखौ आरो खनसे खुलुमो। खारन जोङो फिल्म इन्डास्ट्रिया, बर' फिल्म इन्डास्ट्रिया दा माने असमिया बा मोनसे माबाजों एसे कम्पेयार खालामनो हानाय जाबाय। खारन सिगाङाव जिथु जोङो बर' फिल्मा इसिबांखिनि माबा जायाखैमोन, दा बहुद गोजौ थाखोआव फैबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि दा मेकआप मेन, करिय'ग्राफार आरो डाइरेक्टर, केमेरामेन, एक्टर, एक्ट्रिस गासिबो पारफेक्ट जानो हमगासिनो दङ। माने दा नैबे जोंनि दा सोलिबाय थानाय माने जिथु बिटिआर CM बिथांनिसिम आं गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरो। मानोना बिथांनि बे सरकाराव जोंनि फार्स्ट सिनेमा हल जानो थांबाय बा जाबाय, गायसनबाय। आरो मोनसे होदों, मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मोनसेजों जोंनो हाया। आरो मोनसे खोथा, नैबे जिथु बिजिनि बे बर'लावगाव, बे बिजिनि एरियायाव मोनसे नांगौ। आं बेखौ रिकुवेस्ट खालामो जिथु बिटिआर गभर्नमेन्टनाव माने जाहाथे माने नेक्स्ट माबायाव जोंनि बाव बर'लावगाव बा बे एरियायाव मोनसे सिनेमा हल बानायनानै होयो। चिरां डिस्ट्रिक्टआव बे बोसोराव फिल्मा गासै 18टा दिहुनजादों, माखासेया रिलिज जायाखै। आरो बे 18टा दिहुनजानायाव मोनफ्रोमबो फिल्मानो अनसायजादों आरो सोलिदों। आरो सिगाङाव जिथु फिल्मा सोलियामोन इथ'ग्राब, दा नैबे दानि माबायाव बोथोराव माने
बुहुत मोजां सोलिबाय आरो सोलिगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।